नै गोजां बोथोरनि अर सायदों। आयै नै इउटुबनि फारसे जोंना सावरायगासिनो बिथाङा। गोजां बोथोरनि माने अर सायगासिनो। बेसेबां होनदों लगा? 359586 9586 हम लोग आसाम में पूरे मिलेगा उसको ना बिहार जाओ कहीं पंजाब जाओ आयु मुंबई जाओ बेसेबां गैया नामा? वाला मिर्ची है ना कहीं भी नहीं मिलेगा हम लोग आसाम में सिर्फ मिलेगा आसाम हो अरुणाचल हो कहीं भी हम लोग आसाम होता दै है ना फुदुंदों वो आसाम में मिलेगा दुगैनो। अरे माने अर सायगासिनो दङ गोजां बोथोरखाय माने। माने बुंनो बाबा फुल से निकला वाला फुल से निकलने वाला साला मिर्ची को साला तोड़ के लेके आ जाए अरे भैया अब देखिए खा के देखिए